सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआ मा आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुङानो जादों सोरनि लामा आरो बे मिउजिक भिडिअआवनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन फावखुंग्रि पुजा मुसाहारि लोगोसे मृगराज ब्रह्म बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों रानजासा बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनि स्ट'रि आरो डाइरेक्सनखौ होदों धन ब्रह्म बिथाङा आरो डिअपिखौ खालामदों जयन्त बसुमतारी बिथाङा। लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां सोरनि लामा मिउजिक भिडिअखौ एफडि मिडिया अवार्कस चेनेलनि गेजेरजों थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों दाख्लै बावैसो सोंखोमाबाय मुंनि मोनसे मिउजिक भिडिअखौ गोबाङानो नायखांखाबाय जानांगौ। आरोबाव दा बे सोरनि लामा अफिसियेल मिउजिक भिडिअआ थाबैनो फैनो थांगासिनो दङ बिथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों। नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना साननैसो नेनानै थाथ'दो। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ मेथाइ रोजाबगिरि आसा बर' लोगोसे दिलासा बसुमतारी बिथां सानैनि गोदान मोनसे मेथाइ रिलिज जानो थांगासिनो दङ एबा फैनो थांगासिनो दङ आरो बे मेथाइखौ नोंथांमोना खोनासंनो मोनगोन मौसुमि बरगयारि प्रडाक्सन बेनारनि गेजेरजों। बिथांमोननिफ्राय मिउजिक भिडिअ फैगोन ना मेथाइल' रिलिज खालामगोन बिनि बागै मोजां डिटेल्स मोननाय जायाखै। जायखिजाया बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायग्रोनाय जाबाय। बिदिब्ला लोगोफोर दासिमनो सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।